हेलो लोगोफोर गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव बरायग्रोनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय माखासे निउस आपडेट लाना फैदों जुदि नोंथांमोना चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाइक कमेन्ट खालामना दाबाव गिबियावनो दङ जोंहा बाजेटआव मोनसे बिथांखि फोसावनाय जादोंमोन बे बिथांखियानो जाबाय प्रज्ञान भारती बे बिथांखिनि गुबै थांखिया फरायसालियाव फरायसाफोरनो बेसेन नाङै मुं थिसननाय बेसेन नाङै बिजाब होनायजों लोगोसे बायदि रोखोमै हेफाजाब होनाय मैया रायजोनि सावस्रि रांखान्थि आरो सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि हेमन्त बिश्व शर्माया मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायो दि बे बोसोराव गोजौसिन फरायसालिनि जोबथा आनजाद बा एचएस आव सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हानाय फरायसुलिफोरनो फरायसानो नङा फरायसुलिफोरनो स्कुटि होनाय जागोन अक्ट'बर दाननि 15 खालारनि गेजेराव होनायनि बाथ्राबो मख'यो बिथां सोलोंथाइ मन्थ्रिया मख'नो गोनां दि जायफोर फरायसुलिया इलेक्ट्रिक स्कुटि लागोन बिथांमोना सेवा अनलाइन ORG आव वेबसाइटनि गेजेरजों एप्लाइ खालामनांगोन माने मोननै रोखोमनि स्कुटि होनाय जागोन थाव सोनाय आरो इलेक्ट्रिक दा स्कुटिखौ सासे फरायसुलिया स्कुटिखौ सासे फरायसालिया 3 बोसोर सालायथारनांगोन 3 बोसोरनि उनावसो फाननो हागोन गोसोबा बेनो दं फैगौ 27 आगस्तनिफ्राय रायजोआव गुदि फरायसालि आरो गेजेर फरायसालिनि फोरोंगिरिनि थाखाय थिसननाय रानगोन दिनै जनता भवनाव खुंनाय मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों बे बाथ्राखौ मिथिहोयो आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि हेमन्त बिश्व शर्माया आरो मन्थ्रिया मिथिनाय बादिब्ला समाजारि जानथायखौ मानिनानै गुवाहाटी शंकरदेव कलाक्षेत्रआव सा 300 फोरोंगिरिनो थिसनलाइ गथायगोन बेनि अनगायैबो गुबुन सायख'जानाय फोरोंगिरिफोरा वेबसाइटनि गेजेरजों थिसनलाइखौ डाउनलड खालामनो हागोन मख'नो गोनां दि रायजोआव गुदि आरो गेजेर फरायसालिनि गासै सा 7000 फोरोंगिरिनो थिसनलाइ होनाय जागोन होननानैबो बुङो हेमन्त बिश्व शर्माया लोगोसेनो बुंबावो साफ्रोमबो फोरोंगिरिया प्राइमारि टु इउनिभार्सिटिसिम 21 आगस्तनिफ्राय 30 आगस्तनि गेजेराव कर'ना टेस्ट खालामथारनांगोन फोरोंगिरिफोरा प्राइमारि टु इउनिभार्सिटि फोरोंगिरि आरो 1 सेप्तेम्बर सानखालि बयबो फोरोंगिरिया फरायसालियाव एटेन्ड जाथारनांगोन नङाब्ला बै सानखालिनि मासुलखौ दाननाय जागोन होननानै फोरमायबावो लोगोसे आपार प्राइमारि आरो लवार प्राइमारिनि एपइन्टमेन्ट प्रसेसखौ 27 आगस्तनिफ्राय जागायगोन होनना बुंदों नैथियाव दङ क'क्राझार जिल्ला मावखुलिखौ कन्टेनमेन्ट जन महरै फोसावबाय क'क्राझार जिल्लानि उफ्रा जिल्ला बेंगिरि भास्कर दास आरो देशबर बरानि मोदोमाव COVID-19 पजिटिभ हमनो हायो क'क्राझार जिल्लायाव कर'ना भाइरासनि गिख्रंथाव थासारिखौ नोजोर लाखिनानै क'क्राझार जिल्ला मेजिस्ट्रेटआ बुधबारनिफ्राय फैगौ रबिबारसिम क'क्राझार जिल्ला बेंगिरि मावखुलिखौ कन्टेनमेन्ट जन महरै फोसावो बेनो दङ थामथियाव आसामनि दुखुनांथाव दैबानानि थासारिखौ नोजोर होनानै बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर अक्षय कुमारा 1 कौटि रां अनसुंथाइ होदों टुइटारनि गेजेरजों बे बाथ्राखौ फोरमायदों आसामनि गिबि मन्थ्रि सर्बानन्द सोनोवाला अक्षय कुमारा आसामनि थार लोगो होननानैबो साबायखर होयो गिबि मन्थ्रिया मख'नो गोनां दि सिगां बोसोरावबो मुंदांखा फावखुंगुर अक्षय कुमारा 2 कौटि रां अनसुंथाइ होदोंमोन होननानै बुंदों ब्रैथियाव दङ चिरां जिल्लानि पुलिस बिफाना मंगलबारनि फुङाव रुनिकाटा पुलिस थानानि सिङाव थानाय सान्तिपुर खाग्राबारिनिफ्राय गोबां बिबांनि आयेन बेरेखायै दोनखोमानाय हाथियारजों लोगोसे गोबां बिबांनि बेरफुसारग्रा बेसाद बोखांनो हायो चिरां जिल्लानि पुलिस उफ्रा पुलिस नायगिदिंगिरि प्रकाश मेदिनि गोख्रों संदाननायाव आरो रुनिकाटा पुलिस थानानि बिबानगिरि लोगोसे सनितपुर पुलिस बादानि बिबानगिरिनि गोख्रों सिग्रोमनाया गंनै AK सिरिज राइफल गंनै मेगजिन थरनै चाइनिज ग्रेनेड गंनै पिस्तलजों लोगोसे मेगजिन गर 93 AK सिरिज राइफलनि गोथां गुलि आरो बेरफुसारग्रा बेसाद बोखांनो हायो जाथायजों सोर लोब्बा दं बिनि संदाननाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ होननानै पुलिसनि सुलुङाव फोरमायदों बाथौ दङ वर्ल्ड एवार एसोसिएशन एशिया 2020 मायथाइयाव दैजिं फेस्टिभेला गासै 4 बान्था मोननो हादों चिरां जिल्लानि आइ दैमानि रुगुङाव जानाय बे फेस्टिभेलखौ बोसोरफ्रोमबो खुंनाय जायो आरो खुंबोनाया दासिम बोसोरब्रै जाबाय आरो बै मोननाय दैजिं फेस्टिभेला मोननाय 4 बान्थाफोरा जादों रुरेल एक्टिभिशन अफ द इयार स्पेशल इवेंट अफ द इयार फर गभर्नमेन्ट फेडारेशन एसोसिएशन रुरेल एंगेजमेंट प्रपार्टी अफ द इयार बिजनेस B2-B नलेज एक्सचेंज प्रपार्टी अफ द इयार आरो स्पेशल इवेंट अफ द इयार अफ द डिकेड बे 4 बान्थाखौ मोनदों दैजिं फेस्टिभेला लोगोसेनो मैया आसामाव गासै कर'ना पजिटिभ मोननाय जादों 2534 आरो साद' थैदों साद' थैनायफोरनि मुङा जाबाय सुनन्द्रम डेका बिक्रम सिंह सेत्री कामरुप रुरेलनिफ्राय गौर गस्पेल बिसास कामरुप मेट्र'निफ्राय सैफ उद्दिन करिमगंजनिफ्राय सुभाष चन्द्र आचार्य प्रदीप कुमार सिंहा काछारनिफ्राय सानैबो आरो मैया हगारनानै जादों 1560 टटेल केसेसखौ नायोब्ला 82,201 डिस्चार्जआव दङ 59,294 एक्टिभ केसेसआव दङ 23,701 आरो थैनाया 403 बांबाय थ' दिनैनि भिडिअ एसेनोसै जुदि भिडिअखौ मोजां मोनो लाइक कमेन्ट खालामदो दिनैनि भिडिअ एसेनोसै गोजोन्थों।